क'क्राझाराव बिपिएफनि मिरु स्टियारिं कमिटि बेखेवबाय आसाम आयेन आफादनि बिसायख'थिनि थाखाय हाब्रुबारियाव खान्थि बायदि बिपिएफनि मिरु सामलाय कमिटिनि मावखुलिखौ बेखेवनाय जायो। मावखुलिखौ खान्थि बायदि बेखेवनानै होयो गोनां बिबुंथि लाखियो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा एबा क'क्राझार जिल्ला बिपिएफनि आफादगिरि देरहासार बसुमतारिया। हाबाफारियाव बिपिएफनि गोबां दैदेनगिरि मावथि आरो मददगिरि बिथांमोना नुजाथियो। फैगौ 9 एप्रिलनि बिसायख'थियाव बिपिएफआ बिटिसि हालामाव गोख्रोङै बाहागो लागोन आरो एनडिएनि फिथाइया बिटिसि हालामाव मोजां जागोन होननानै बिबुंथि खालामो देरहासार बसुमतारिया। जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोनि मुख्य कार्यालय स्टियारिं कमिटि बेखौ दिनैहाय बेखेवनाय जाबाय आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो आङो आलासि महरै बाहागो लानानै दिनैनि बे स्टियारिं अफिसखौ बेखेवना होनाय जाबाय। गोसोखौ खुब गोजोननाय मोनदों आरो बे अफिसखौ खेवनो मोननानै गोसोखौ खुब मोजां मोनदों आरो इसोर भगबाननि खाथियाव बेखौनो आं आरज गाबदों जे जोंनि बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जि बिपिएफ दोलोआ फैगौ 9 थारिखआव जानो गोनां जिथु इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे 15टा जिथु सिट 15टा एसेम्बलि सिटआवबो जोंनि केन्डिडेटफ्रा गासैबो देरहाजोबनो हायो। बेनि थाखाय जोङो बयबो दिनै खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बे हाबाफारिखौनो जाफुंसार होनो थाखाय बे मिशनखौनो जाफुंसारनो थाखाय दिनै गोबां दैदेनगिरि आरो गोबां इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै गोबां ससियेल वार्कारफोरखौ लानानै बे स्टियारिं कमिटिखौ दानाय जादों आरो बे स्टियारिं कमिटिनि गेजेरजों जितु स्मुथ फांसनिं माने स्मुथ कन्डाक्ट बे इलेक्सन बेहाय जाहाथे सहाय जायो बेनि थाखाय बे अफिसा गोनां जायो आरो बेनि थाखायनो बे अफिसखौ दिनैहाय जों खुलिनो हाबाय। बे अफिसनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि मिशन 15 बिपिएफनि मिशन 15 बे मिशन 15आ साक्सेस 100% साक्सेस जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हाबाय। क'क्राझाराव जिहेतु मोनबा समस्ति दं बे मोनबाखौबो लाखिनो हागोन। मोनबाखौबो जोङो लाखिनो हागोन आरो मोनबायाबो दा सेक्युर्ड पजिशनाव दं आरो जों बे मोनबायावबो देरहाखाबाय होननानै जोङो दा खामानि मावगासिनो दं। केन्डिडेटनि फाइनाल लिस्टआ जिहेतु दिनै ओंखारगोन गाबोननिफ्राय निश्चय नोंथांमोना केम्पिं आरम्भ खालामगोन। माबायदि केम्पिं खालामगोन? केम्पेइना जोंनिया गाबोननिफ्राय माने दासिम जोंना दुर टु दुर केम्पेइना सोलिगासिनो दं आरो हाउस टु हाउस जिथु केम्पेइन मेन टु मेन जिथु केम्पेइना इतिमध्ये फ्राय जोबनाय लामायावनो दङ। दा जोङो दा ओनसोल वाइसआव